लांसोबि पान्दाना लांसोबि याफा बागन सिनि सासिबो बेलाय सुनाजाक हरि ईश्वरबो ताई पहर बेपहरमा पहर बेपहरमा पहर बियागुला शांति कुमार सजल देवबर्मा मनोरंजन देवबर्मा सम्बुलक बरामलाइखौ hari bisor bisor terno regi ini songsajar tok tuma kami te jogaibari kami oro sing oro kutum lekya sing bisor bisor no गोबां जायगा जाद्रे पड़खेनो साजागो गोबां जाति गोष्ठीरो संगैबा होनो सिनि यां एरियाव जों बिसर होनो केबो होनो बुइसु केबो बिसर कोनो सिनि ट्राइब मेडिसिंगो केबो होनो बिजु जेमन चाकमा आसाम ताई विभिन्न जायगाओ bisor tel palai jago sini sini teknologi ini ni songsajak pannani Bifang ewa Sabapati sunghono Takuk Motilal oroni ini siniwam sani गोबां मा साल दगै सामुं खालायफैनाय सिनि बर'नि बागै सिनि जातिनि बागै सिनि ताकुक आनिके तियाक लायो शांति तिया शांति ताकुक रामानंद बहायनो सिनि बर'नि सिनियाव आमसायनि बर'नि बागै बर'नि डेभेलपमेन्टनि बागै बकायसा बिनि बुमुं जों सायमानो ब खरबसा जों ससियेल एक्टिविस्ट एबा समाज सिबियारि हिनजावखौ ओंखायनो अरो मानजा फैनाय सिनि ताकु अखिल ब साब जनाल नि मेम्बार ताई समाज सेवी एबा ससियेल एक्टिविस्ट ताकुक सजल ताकुक पहर ताई सिनि गुबुन ताकुक रगरो मन्त्र आसुजा ओंखाय सिनि बरम गोनां बुमा बदलनि मुखुब सं ताई तिनि पान्जाव मानजा फैनाय Okra sakra ani kusurot jotono bisorni hambai tai khakaham tai bustamni sini goria terni eba goria motaini teni khakaham yapre ang kokhajar फाइनै सानानि तिनि अरजे अरनि अपान्दा न लुआ दिना खाइनेरो अर्गानाइज खाइनेरो बर आनो तिनि सुजुग रमा बागै और स्काइप रमा बागै आं बरंथानि बेलेकेनो बरंथानि आं बेलेकेनो बरंना आं बेलेके हामबाय मैयाफोरो आनि सिगां kok kaham sangkanaka sini takuk song bormi khani bormi wansuk mung sini bisur ternotiyi tai sini borogokni no bahki uplift khaidani sagati sanani bagai kusuboti sanam bagai
sini समाज no sini society no bahage kaham dige जों चालुकनानै अमन्त्रि बर' अनेक दिन no बर' वासुकिन दङ aboni no tini no फसल je जों अमहाय tini kaisa bisot ternuti sengoro panda kailika kaisa alosona chokro tai mela ni ayogon ka oro songjaka engga ang hai te borno hambai maru oke ang saimang mondo जों अमो बिसर हाय देर no tai gori ate no tei sini am sayo ang as muy do klai me ya gabang